मैंने खामानिखौ एसे थाब बन्द' खालामबायलै एनिभार्सारि नालाय अफिसावबो बुंनानै दोनखाबाय आं गैला 6टा जाबाय दा 6टानि उनाव आं गैला क्या बन रहा भाई कुछ स्पेशल है क्या हेल्दी चीज में अनहेल्दी चीज चली गई है इतना मेहनत से सूप बनाया उसके अंदर मैगी डाला है मैंने सो इट विल बी बेसिकली नूडल सूप क्योंकि घर में दूसरा नूडल नहीं है हेलो एवरीवन वेलकम बैक टू चैनल आशा खलमाता नानी एयरपोर्ट ओके फिर आज क्या बना रहे हो आज मम्मी सूप बना रही है इनू बेबी के लिए हम कुछ करते हम वॉकिंग के चल रहे हम वीडियो ले ओके ओके बाय बाय हाउ इज द टेस्ट इट्स यम तेरा एक ही डायलॉग है इट्स यम हाउ डू यू रिएक्ट टू फूड जाथ'वाखै आं नानिखौ जाहोग्रोदों नानि जाग्रोथोंसै ओमफ्राय आरामसे जानोसै आंना नाथुरबो बिहरदों आं एसे ओंखायनो ओमफ्राय केकआबो नै नोमबाजैयाथ' नुबायानो दहाय फ्रिज खुलिनायाव नुदों बियो माय गॉड यार हमेशा गड़बड़ मोनसे दिनै मा मिस्टेक जाखो जे शपनिफ्राय जोङो केक अर्डार खालामदोंमोन बे रेस्टुरेन्टआ नायगोन मेसेजखौनो लिराखै गाधा माथो खालामनो केकथ' फैबायना होमबाबो सेलिब्रेट खालामनो हैप्पी एनिवर्सरी बेबी मुझे जेल 9 साल हो गए मुझे जेल में तुम भी मुझे शुक्रिया बोलो हैप्पी एनिवर्सरी नो 4 साल से तू हमको झेल रही है थैंक यू बेबी चलो काटो अभी चलो हैप्पी बर्थडे इनू के लिए हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू इनू हैप्पी बर्थडे टू यू चलो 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 हाँ कैंडल नहीं चाहिए पापा like this I want yellow Ooh. wow wait हेलो हैप्पी एनिवर्सरी पापा हेलो मैं तू भी खा ले मैं भी खा लूं केक इज गुड नॉट बैड finish थैंक यू जोंनिफ्राय बांसिन नानियासो एन्जय खालामो केक काटिंखौ जे केक काटिं बादो एनार्जी फुल एक्साइटेड थैंक यू मा थैंक यू गेले लोगोफोर गाबोन लोगो मोनफिनसिगोन गुड नाइट एवरीवन good night से गुड नाइट good night देले There is a life I lead in this city. Inu is very much excited नै फुंनि साहा लोंगासिनो ओमफ्राय जुदि नोंनि प्लाना सक्सेस जायाखैबा प्लानखौ सोलाय खिन्थु नोंनि गोलखौ मालाबाबो दासोलाय with that said good morning everyone welcome back to the channel आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ब्रेकफास्ट जागासिनो ओके दे दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो नोमबाजैयाथ' मिथिङाव दंमारो दानो बायबाय जाबाय जाम्बि हाबा जानाया 9 years जाबाय माथो गोबाव जाथारबाय नै बेबो 4 बोसोर जाबाय पाट्टाखौनो मोना टाइमाव माला थाङो ओंखायनो टाइमखौ रेसपेक्ट खालाम ओमफ्राय वेस्ट खालामनो दाना जा र' बंद करो नै आसिफोरा जा गोलाव जाखाबाय नानिना हानसै ना लम्बा yes see how much is it 1 2 3 4 5 6 1 second stop 1 2 3 4 5 6 like super नानिया गेलेगासिनो नम्बाजैया मालाय खामानि खालामगासिनो आंहाबो एसे खामानि खालामनोसै दे Hurrying to cut my teeth. I can take what
देखायनि मा खालामगासिनो जोंना नानिया नायगोन मैयानि केकखौ जागासिनो आसोल खालि क्रिमल' जायो डोन्ट ईट ओनली द क्रीम हेयर ईट द केक आल्सो दिनैबो खामानि माथो खालामबावनो उफाय गैया खामानियानोसै जोंना नै नोमबाजैयाबो नोंथांमोनहानो खोन्थानो बावदों आङो खाम्फा बसुमतारी थैंक यू सो मच फॉर द लवली पोएम नोंथाङा जे नानिखौ लानानै बेबादि पोएम मोनसे लिरदों बिराद मोजां मोनदों बेखौ थैंक यू सो मच थैंक यू बोल अंकलखौ थैंक यू अंकल थैंक यू ओमफ्राय पोएमखौ नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ स्क्रिनाव कमेन्ट खालामनानै खोन्था माबायदि नै नानिया जोंना पेइन्टिं खालामलायबाय उपाय गैया बेबादि खालामनानै एंगेज खालामनांगौ गथ'फोरखौ स्कुलबो गैया माबो गैया गावनि क्लासनि माबाखौनो हा शोमी नायगोन माबायदि जादों एन्जर बायदि जादों ऐसे खाती है पूरा क्रीम दरिया दरिया बना दिया अंदर ये देखो कैसे खाती है आई रोटी बड़ा हेलो बोलो सबको ये बंद करो ऑलराइट ओके बाय बाय गुड बाय क्लोज इट ओके गुड बाय क्या स्पेशल है क्या ये सैलेड लीव्स है तो योर स्प्राउट सैलेड बन रहा है छाछ है रोटी और सब्जी है बस सब्जी का क्या ठिकाना नहीं है क्या बनाना है But अभी फिलहाल इतना पता है अपने को आं मोनसे खोथा खोन्थानि नैबे जाहैबाय आंनि फेभरेट स्प्राउट सालेड दाख्लै अरुण बसुआ आंखौ सोंदोंमोन कमेन्टआव कि आंना 5 फेभरेट डिशेस बर'नि मा जागोन बेलाय टप 5 फार्स्टआवथ' जाहैबाय सबायजों अमाजों ओमफ्राय अनला दाउ थार्डआव फैगोन अमाजों नारजिजों बेखौ बिराद गोथाव मोनखायो फोर्थआव जाहैबाय दाउला खासि एवनाय बेखौ गोग्गो मोनखायो लास्टआव अमा खाजि बिथैजों जाना जाया नोंसोरलाय बेफोरखौ मोनबाथाय जेबो नांला ओमफ्राय जै न'आव थांबाय होनबाथाय फार्स्ट थिं मा खालामो अमा बिबु खाजि होख्लायखायो न'आवसो नङाबा बाजारनिफ्राय लानानै फै जाखायो गोग्गोमनो नोमबाजैखौबो सोंनाय नै मा फेभरेट बेना नै आथा नागासिनो क्वेश्चन बोड़ो का कौन सा डिश तेरे को अच्छा लगता है माय फेवरेट फर्स्ट वन इज ना फिर दाऊ दे फोड़ा ओमा जेबो प्रबंध जानला लाऊंगे क्योंकि आई विल से मोइता आई विल से आलू भाजा फिर तुम्हारा सोबाई वो दाल वो भी अच्छा लगता है मेरे को तुम लोगों को इंटरेस्ट नहीं आएगा तो थोड़ा बहुत इंटरेस्ट लाने के लिए मैं भी थोड़ा बहुत शौक हो गया कि ना क्या होता है ना so yeah these are the 3 things I like I mean there are some more also बाकी जो फ्रेश सब्जियां होती है उसका फ्राई वगैरह बट अभी के लिए मुझे लगता है ये 3 चीजें वही तो फ्रेश मिलता तो एवरीथिंग इज गुड एक्चुअली नहीं जिंदा असला बे मां बनाई दी व्हाट इज दिस I need to get by. It doesn't make it easy. नै रायजोफोर खुनुरुखुम मोनजालायबाय जेबो गैया दिनै निरामिस नैबे खिन्थु स्पेशल सब्जिलै नोंथांमोनानो खोन्थानि बे जाहैबाय अलकपि गाजर मटर ओमफ्राय माबा माबि टमेट' ओमफ्राय नारिखल बिदै होनानै बानाय बेखौ नोमबाजैसो मिन्थियो ये साउथ इंडियन स्पेशल है ये है ना यस मिक्स्ड वेज नानियाबो जागासिनो नानिया मा सानदों थाइजौ जानो थाइजौ दा हथात मुफाय मोननांगौ लेके आएंगे ओके मैंगो देलाय जाग्रोदिनि बिराद उखैखाबाय गोबावबो जाबाय खामानिबो दं दिनैबो आलासिफ्रा फैथ'वाखै दिनै सालादा गोसाथारमोनलै फानलु गोथां जा बुरजा मोनफ्लांदों गय पास गैलाना ओंखायनो हाबाब फानलु होनबाथाय जात्रा फानलु होननायखाय गोसोखांदों फानलु बांद्राय जाबा फुङाव दिगदार जाना जायालै The other piece of my heart moves slow. Somewhere in जावजोब्बायलै दाब्रै गाहाम बे दाबसे जाहैबाय ओमफ्राय नैबे दाबसे ओइ दाबसेबाव हनै फुरा लामायानो जावजोब्बाय great when I return from the afterglow. Will you carry me like I do?
back where I belong. I want it. That's what I've been doing. ये पोड़ाएंगे सालन हम पहले कैसा था चा किसने बनाया आज एक भी दिन तो बनाता रह गया खाली नींबू निचोड़ के छान के लेके आया बुधरा नहीं जाम मजा आता नहीं Oh, I had a feeling, but the feeling is all gone. Wait. Oh. मुखा सिगन लाइन दांदने चेयर लानाय सिगन सिङा बायजोबगोन नङाबा बे सप्तायावनो अर्डार खालामनांसिगोन नायनानै मोनसे मोजांनो मेरे लिए फिर हैं 2 चेयर लेना पड़ेगा मैं कहाँ बैठूंगी एक ही चेयर उसी को टर्न बाय टर्न यूज करेंगे पैसा नहीं होगा। उतना पैसा नहीं है एक क्वेश्चन आया था 2-3 बंदे से Okay. whether we fight or not Should I tell the reality or should I just fake? एखनबा एखनबा जोंनाबो जायो रागा जोंलायनायाथ' बयनिबो फेमिलियाव थाखायो बे फाइनिया किन्तु जों बोरै सल्भ खालामलायो बेखौ बोरै मानायनानै गावबागाव बेखौ नर्मेलसियाव लाबोफिनो बेनो गिदिर खोथा दा बेनो जोंबो एखनबा बेबो रागा जोङो आंबो रागा जोङो बे नङाखि जों खुसिल' थायो आरो नानिखौबो जों मोजाङैल' दोनो बेखौबो एखनबा एखनबा रायो जोङो आई थिंक रियालिटिया बेनो बयनिबो न'खराव एसे बर्थनाथ' बयनिबो न'आव गाबखायो बेबो जायो जोंनावबो सम सम एखनबा कपल है लड़ाई तो होगा कपल होता है देले लोगो दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन होनबालाय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye बाय बाय Put me together, take me back where I belong. I want it all. I had a feeling, but the feeling is all gone.